हेल' लोगोफोर, आंनि गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायफिननो थाबावबाय। आंनि खन्थाइजों लोगोसे नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजां मोजां जाबाबो जायाबाबो बे खन्थाइखौ जोबजासे खोनासंगोन होननानै। बेबायदिबा गोबाव खालामाजासे खन्थाइखौ जागायनोसै आरोना लोगोफोर। ओरैनो थुदो। हे गसाइ सोरजिगिरि अबंलावरि, मादि गेलेनो नोंनि माया महिमा, मादि गेलेहरखो नों आंनि बे जिउआव, मानो सोरजिहरखो नों आंखौ बे जोनोमाव। सिखिरि सुबुंजों नासयजानाय, सिखिरि मानसिजों मुगैजानाय, सौसिबाबो सौसिखौ हायै बिराद जारला बान्थाखौ जेरावबो बयजोंबो सोफै सोफै सानजासै आंनि बे निखावरि जिउआ। हनै मालाय सिखिरि सुबुं माहारिफ्रा मिनि बाला बाला जेरैबो आंखाल गैयै रंजा बाजायै आलो गोजोनै रुजु रुमु संसार जादों। निखावरिनि जिउआवबो मालाय सुबुंफोरबायदि दुखु दाहा गैयाजासे थानो सानो रंजा खुसियै। दाखोर बारियाव गोदोसोनानै थानाय आंनि जिउ गैया, नाथाय आंनि जिउआव दान्दिसे समनि थाखायबो मिनि खुसियै थानो हाया। आंनि बे निखावरि जिउआव गावनि उदै आबुं खालामनो थाखाय बार अखा नेवसिनानैब्लाबो अखा नायस्लाब मोनै हाग्रा बंग्रा मालायनि न'आव गिदिंबायनांसै आंनि बे निखावरि जिउआ। हे आनान गसाइ सोरजिगिरि अबंलावरि, सोरजि हरदों नों सोरनिबा जिउआव जिउ जोबलांजासिम लाख'नो हायै सुखु गोजोन, सोरजि हरदों नों सोरनिबा जिउआव जिउ जोबजासे दुखु हांमा सुरनांनाय। हे आनान गसाइ सोरजिगिरि, बेनो नामा नोंनि गेलेनाय माया महिमा? लोगोफोर, दिनैनि थाखाय बेखिनियानोमोन। मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव।